खनसेल' फैयो सिख्ला लायबा मिथिदों नों मोनसेल' फैयो सिख्ला लायबा नोंसिना मानसिनि जिउआवहाय सिख्ला लायबा खनसे गालिमाथाय गैया नै जिउआवहाय बुजिदों खोथाखौ बुजिना बुजियाखै नै ओमफ्राय नै थैयै गलायलायनायसो बेजोंनो खयलायनो फैदों नायलाय लोदै बे उइसपारानो दं सिफानि उइसपारानो दं नायलाय बेजों खयलायनो फैबावदों ओमफ्राय लोदो हनै सिखोमोन मा बुस्थु लोदो सुवा सुथि बियो सिखोमोन लायाखै गथ'जोंलाय मा खुरां गथ'खौ नों बेबायदि खालामबाय बा थससुदां नोंखौ बुरबक बर' मेलेमगिरि फिसा फान्थावस्रि नामा ओमफ्राय हनै नोंसोर जेबो खालामनो रायलायनोल' फैदों मा मानो बेसेबां मोनदों खोन्था नामा ना बेसेबां मोनदों साजोब्बाय होनबा गगोन नामा नोंसोरो थुलायनायावबो साया एमसि जानायाव बेसेबां मोनदों खोन्था मानो जाखां खैलाख मोनदों नोंलाय बेनिफ्राय खोन्था मा मावो आदाया मा मावो हा